बयनिसिमबो गोजोननाय जासिनाय थाबाय आरो गासै बिटिआर ओनसोलनि बा आसामबासिफोरखौ आं दिनै बोसोर गोदाननि बा बैसागुनि ग्रिटिंस जासिग्रोनाय थाबाय। दिनै बे गुरुबासा ओनसोलाव लांदां बैसागु फालिदों बा एडभान्स बैसागु फालिनाय जादों। बेयाव आं फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों जे बेवहाय बहुद कम्पिटिसन गावजों गाव बादायलायनाय बे आरो जोंनि मोनसे जेनोखि कालचार बेखौ फोथांना लाखिनायनि मोनसे जोबोर मोजां स्टेप्स आं सानो। दिनै जों बाख्नायनांगोन जे चिरां डिस्ट्रिक्ट बिसा बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि दैदेननायाव दिनै बे खुंफुंजानाय जादों। आं जोबोर मोजां मोन्दों। निस्सय जों बेबायदिनो खुंफुंनायजों लोगोसे जों लाइमोन सिख्लाफोरखौ जों बेबायदिनो लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौ जों मोनसे प्लेटफर्म लाबोनानै गोजौ थाखोआव बोखांनायनि जोंनि मोनसे आरो बेयो जोंनि मोनसे आंगो फोरबो बैसागु होननानै बुङोबा बयबो जों रंजानो मोसानो मोजां मोनो आरो गोसोआव मोनसे सुग्लायनाय फैयो जे फैगोन बोसोरनि आरो जोङो गेदेरफोरखौ सनमान होनाय बा उन्दैफोरखौ जोङो मान बावनाय बेफोरो जोंनि मोनसे हारिमु बा नेरसोन जोंनि आजै आजौनिफ्राय फालिबोनाय बेखौ जोङो दिनै बोसोराव खेबसेखौ जोङो खालामो आरो जों बिसोरनिफ्राय बोर लायो। दिनै बे मोनसे सम आरो बे समा जोबोर मोजां आरो गोथार सम होननानै आं सानो। आं बेखौनो लुबैयो माने रायजो राजाया बिराद डिसिप्लिनै जेरैबायदि नेम निथिखौ फालिनानै सोलिब्ला मोजां जागोन बा मोनसे कमिटियाव नेम निथि थायो बेफोरबायदि नेम निथिखौ फालिनानै जाहाथे सोलिलाङो जोंनि ओनसोलाव जाहाथे जेबो माने एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफ्रा जाया आरो मोजाङै मोजां जोबलाङो आं बेखौ आसा खालामनायजों आरो बयखौबो खावलायनाय थाबाय जेरै जोंनि हारिमु बेखौ फोथांना लाखिनायावहाय माखासे नेम निथि दङ बे नेम निथिफ्रा जाहाथे फालिजायो आं बेखौनो आसा थायो। गिबियावनो बयनिसिमबो बोसोर गोदाननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। थारैनो जों सेथि खेब चिरां जिल्ला बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशना दिनै एडभान्स बैसागुजों लोगोसे लांदां बैसागु मोसानाय एबा बादायलायनाय लादोंमोन। थारैनो जों बुंनांगोन जोंहा जोबोद खाफाल गोनां आरो मोजां सम। जोंनि जिखिनि प्रग्राम लानाय माखासे हाबाफारिफ्रा जोंहा मोजाङैनो जानानै थांबाय। जोंनि हांख्रायै बायदि जोंना चिरां जिल्लानिनो MCMLA सावरायग्रा सार नुजाफैदों। बिथाङाबो जोंजों लोगोसे जोंनि हाबाफारियावहाय मोजाङैनो सापर्ट होदों। दा बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरबाय। आं बेखौनो बुंहरगोन बैसागुआ सफैनो साननै सानथामल'सै बा सफैमारबाय बैसागु बोथोरा। दा बे हिसाबै आं चिरां जिल्ला बिसानि जानानै गासैबो अल आसामनि बर'फोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे जाहाथे लोंनाय जानायखौ एसे खम खालामनानै जोंनि फोरबोखौ गावनि हारिनि मोनसे गिदिर फोरबो होननानै जाहाथे मोजाङै